ये देखिए बता रहा है 4,000 रुपया बता रहा है निकासी मार्केट में है मादा मंडंग जैकेट पूरा 400 ना गासिबो 400 अच्छा सिर्फ 400-350 रुपये में बता रहा है देखिए निकासी मार्केट में नोंङो मा हाथाय बुयो ओरैनो सुबनकाटा निकासी और बागानपाड़ा अच्छा ये बता रहे 3 मार्केट ये करता है क्या वह सुबनकाटा निकासी और बागानपाड़ा में देखिए सिर्फ 400 रुपये में भाई का ऐसे देखिए आदानी फोन नंबर बेसेबां 96783 औ 96463 अच्छा नै आदाखौ लागाल हम नोंथांमोननो जेकेट नांगौबा ना एसेबां मोजां जेकेट नै ना एसेबां दाम खमावनो नै हलसेलार मार्केट बेफोरबायदि औ 400 नै बेडशीट नै 200 जरा ना जरा 200 आवनो मोनदों आरो मा नांगौ ना मोजाङानो ना जरा 200 आरो ना जरा 200 अच्छा सिर्फ ये देख 200 रुपये में क्या है दो मिलेगा ये देखो ये देखिएगा सिर्फ 400 रुपये में क्या है ये देखो भाई ने आप लोग को फोन नंबर भी बता के दिया बढ़िया से देखिएगा ये देखिएगा सरसों का तेल है नोङो मा हाथाय बुयो बागानपाड़ा औ निकासी सुबनकाटा बाजार माने मोनथाम मुसलपुर बुयोना बुवा सिगां थाङोमोन दा थांला आरो ना ओमफ्राय माबेयो ओरिजिनल थाव ना ओरिजिनल बेसरनि थाव आच्छा मतलब ये बता रहे ओरिजिनल क्या सरसों का तेल मा सापातबो लायो नामा नोंलाय आच्छा नोंदो कन्टेक्ट खालामनांगौबा माबोरै माबागोन मबाइल नाम्बार दे खोन्थाना होनाय नोंनि मबाइल नाम्बारखौ 9678 औ 7737 55 आच्छा बेसे होनदों 9678 औ 7737 55 आच्छा थिगानो मा ओमफ्राय नोंथांनियाव मा हलसेलार बायदि लाबोनो हागोन नामा बुरजा हागोन आच्छा थिगानो दं ओरैनो बेसे आधा किल' मा दाम बेयो दा आङो फाननाया औ खुला फाननाया हिसाबै 85 आव फानो मा होनदों 85 आव फानो औ ओमफ्राय लिटारसे लांबा 160 आव 160 माने आधा किल'आव मा दाम 85 आरो लिटारसे 160 आच्छा थिगानो दं नै औ एसे खम जागोन आच्छा नै फंबायाथ' खोन्थाखाबाय ना माव हाथायाव आरो बिनो फन नाम्बारखौबो खोन्थाखाबाय नोंथांमोना नाय सापातबो लायो नामा नोंलाय आच्छा 5 लिटारनिबो बथल दंबावो आरो ना आच्छा दे थिगानो मोजाङानो ना रेटआ एसे खम जागोन आच्छा बे बेसेबां बेयो 750 जागोन हलसेल रेट आच्छा थिगानो औ ओरै आबैमोना बहानि दारागावनि मैगं लाबोदों आबैमोना ना आच्छा गोथां मैगं अरिजिनाल मैगं आरो ना लाइ लाफा आबैमोना हाथाया मोजां सोलिदों दे होमबा ना आबै दे थाथ'ना दे आबैमोना जारुबो लाबोबावदों ना मा दाम जारुआलाय हा 10 थाखा आच्छा दे थिगानो नै जा मोजांथार ना मैगंफोराबो नायनानै ला मोजांसे नै आब'मोना दुन्दिया आरो माबा लाबोदों आरो ना बे मामोनलाय बे सबाय ना मा दाम ओरैनो 100 निकासी मार्केट ना नै आब'मोना बहानि बुंदों दारागावनि बेला आब'आलाय हांग्रिकुसि मैगं लाबोदों आरो ना नोंहा माइरं ना मा माइरं बेयो जोसा मा दाम हरदों 80 थाखा किल' आरो ना थिगानो नै जोंहा आब'मोना जा मोजां आरो ना बिजनेस खालामो साफायानो आब'मोना ना दे ना नै आब'मोना मोजांसो निकासी हाथायाव आलु लाबोदों ना ओरैनो मा हाथाय बुयो नोङो आब'आ हा खोनायाखै निकासिल' आरो बुयो आरो ना आच्छा थिगानो औ मैगं थाइगंनिल' ना दे थिगानो मा मैगंफोरा बायस'नाय ना न'नि बायस'नाय दे थिगानो मोजाङानो बिजनेस ना आबो थिगानो বাইদেউ লাইবিলাক কিমান 10 টাকা আচ্ছা ঠিক আছে ইমান ধুনীয়া দেখা মামা আঠাই বুয়ে কি মার্কেট ততে যায় আচ্ছা ঠিক আছে ये दे बढ़िया हां তেলনি পকর দাম বাড়িছে হাকর দাম বাড়াবো লাগে
आब'आलाय बहानि बहानि नोङो नों बहानि बेनिनो ना आदसा मोजाङानो ना बा मा दाम मा बेलाय खमला ना मा बे नारें मा दाम 10 थाखा जरा थिगानो मोजाङानो ना थिगानो दङ ये देखिएगा कितना बढ़िया सही ये ले रहा क्या आमलाय मा दाम ओरैनो आदा ये बे माबाया 30 थाखा ना अच्छा अच्छा ठीक है बहानि आदाया मुसलपुर मा जायगानि रामपुरनि अच्छा थिगानो मोजाङानो ना ओरैनो 30 थाखा हरो आरो ना जा मोजां मोजां ना आसार खालामनो हागोन था सा लाजोबो ना ओमफ्राय बानलुआ मा दाम बानलुआ 30 थाखा फुवा अच्छा अच्छा दे थिगानो 30 थाखा फुवा आरो ना ओमफ्राय जलफियाबो नोंनिनो जलफियाबो आंनिनो मा दाम बेलाय जलफिया किल' 30 जलफियाबो किल' 30 ना आरो दाउदैबो लाबोदों लकेल दाउदै दाउदै लकेल आरो खुराकी কি লৈছা হালদি লৈছো আচ্ছা ঠিক আছে কেনেকৈ দিছে হালদি 50 পোৱা আচ্ছা পুৰা 50 টকা ইমান ধুনীয়াকৈ না ৰঙা ধুনীয়া ৰঙা ये देखिए आरबीबी है मतलब देरिन मोजां बादा बिजनेसफोरा ना ठीक आरो दं दे नै आब'आबो बहानि आब'लाय नों बहानि आচ্ছা बरबरिखिनि आरो ना बा फुङाव फैथारो नामा हाथायाव ओमफ्राय मा हाथाय बुयो नोंलाय आङो मुसलपुर बुयो औ सिंग्रा ओमफ्राय बरबरि अच्छा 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 थिगानो मोजांथारानो माथो बेफोरलाय मा दाम 10 थाखा अच्छा 10 थाखा थिगानो था सुम्लिबो लाबोदों नै ये देखिएगा ये कप्पा है ना मोजां टमेट'फोरा मा दाम अच्छा दे थिगानो ना ओमफ्राय बे फान्थावा किल' 20 थाखा फान्थाव दे दे थिगानो বাইদেউটো ঘৰ ক'ত আকবৰে সুগত আছে ঠিকে আছে ধুনীয়াকৈ দেই ইমান ধুনীয়া ধুনীয়া কিবা আনিছে না শাক এইবিলাক কিমান দাম এনে 10 টকা ঠিকে আছে না ভালে আছে এটা কি ফুল আছিল এইটো অমিতা না অমিতা ফুলিবিলাক কিমান 10 টকা ঠিকে আছে এনেতো ভালে চলি আছে না বিজনেছবিলাক दे ठीक है बेटा ना दे अच्छा क्या बोलते हैं इसके झाड़ू अच्छा झाड़ू इसका कीमत कितना है कीमत जोड़ा 50 रुपया अच्छा ये देखिएगा अम्मा ने बता रहा है इसको कितना बड़े इसको कैसा बनाता है कहने को बनाए हाथ से बनाए अच्छा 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 ये देखिए हाथ से बनाता है इसका मतलब ये क्या है किसका है खड़ी अच्छा अच्छा क्या है आलू घर अच्छा है बहुत बढ़िया है देखा अच्छा 3 साल तक ये झाड़ सकता है बता रहा है ये इसको क्या इतना बढ़िया से बना रहा है देखना 3 साल तक झाड़ सकता है अब इसका जरा 50 रुपये में दे रहा है अम्मा ने ठीक है ना अम्मा अच्छा ले जाने से क्या 40 रुपये में दे रहा है बता रहा ठीक है हाँ अच्छा हाँ पेड़ काटने का जंगल में जाने पर हाँ गणेश बाबा का भाई है हाँ का खाटनी है हाँ मतलब वो बता रहा है मतलब बेचारा वो लोग जंगल से काट के ले आना पड़ता है इसका क्या थोड़ा खाटनी कितना अच्छा है अभी देखो घर पे रखने के सजाने के भाव हाँ अच्छा अच्छा हाँ देखो आप नेपाली है ना अच्छा कौन सा खबर हो राम रो ठीक है ये कैसा दे रहा है हाँ ये 30 रुपीज में 1 किलो है 1 किलो अच्छा बहुत बढ़िया ये क्या है कौन सा प्याज है इतना छोटा छोटा रुकने के लिए प्याज है हाँ यस अच्छा क्या इसको क्या करेगा ये रुकने के लिए हाँ रुकने के लिए अच्छा पौधा लगाने के लिए अच्छा बढ़िया है ये देखिएगा भाई का दुकान में कितना अच्छा है इवला कहने को दिसे किलो 100 रुपया हाँ 100 रुपया 100 रुपीस दे रहा है अच्छा बढ़िया है देखो आबोमोन आले बहानि नोंहा बहानि नोंसोरो खैरानि आदाया हा आदानि नोंहा जागाथ' दंना
मा जागामोनलाय आच्छा दे थिगानो ओमफ्राय बा माइरं गोरलै आरो ना जोसा माइरं बा नाय जि मोजां मोजां फिसा फिसा आरो ना ओमफ्राय मा मोदाय होनायनि थाखायखा आरो ना ओरैनो मा दाम फानदों 80 थाखा केजि आच्छा दे फवा 20 थाखा मोजाङानो नै दे ओरैनोथ' थांदोंआनो ना थाङो दे मोजाङानो दे हाबोना दे थिगानो मोजाङानो दे इतना बढ़िया है कुलर का दुकान भी itu gimana meter gimana kok kai hadis sab gimana 10 টাকা হাফ আচ্ছা ঠিক আছে দেই 6 হাত লাগে 6 হাত বেশি আচ্ছা Zubair na bo? Mama lakar itu? Megong la Zubair na acha. Acha, Muikun. Acha. Buahani apa lai? Buahani apa? Bay apa? Acha deh, hamdeng deh. Nah, puja ni ada na, mal busti lakar Zubair hamdeng medeng ane. Mama ladeng na. मोजां दे आबौबो लाजोबबाय दे थिगानो दा मोजां बारै ना दे होमबा दे ये देखिएगा फ्रूट का दुकान नै फंबायनिनो दखान आरो ना आसे मोजां आरो ना सोरनो नै ओरैनो मा होनो फंबाया ना बे मा हाथाय बुयो ओरैनो निकासिल' आरो ना ओमफ्राय सुबनकाटा निकासि मोननै बुयो आरो ना आच्छा थिगानो ओमफ्राय बिजनेसफोराथ' ओरैनो मोजां सोलिदों आच्छा दे थिगानो दा आच्छा ओमफ्राय फंबायदो जेनेबा नोंनियाव फिथाइ सामथाइ लांनो थाखाय खायसे कन्टेक्ट खालामबा माबोरै खालामगोन नों फंबायनि फन नाम्बार खोन्थाना होबा मानसिफोरा कन्टेक्ट खालामगोन आरो ना दे नोंहा गोसोआव गैया आरो ना आच्छा ओरैनो फंबायनि नामा नाम Anasram दैमारि आच्छा दे थिगानो ना नै खोनाखाबाय ना नोंथांमोना निकासि आरो अबाव मोनगोन दे सुबनकाटायाव फंबायनो ना दे होमबा फंबाय ना दे